हे गाइस आं नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय। आं दिनै मोनसे मस्ट इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आसा खालामो नोंथांमोनखौ फैबाय थानाय एग्जामफोरनि थाखाय एसेब्लाबो हेल्प खालामगोन। आयदाया जाबाय आसामनि राजखान्थि। बे आयदायाबो कम्पिटिटिभ एग्जामफोरनि थाखाय जोबोद गोनांथार। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैगोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो आयदाखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन। गिबि आसामाव लेजिस्लेटिभ काउन्सिलखौ बेसेबां मायथाइयाव बानायनाय जादोंमोन? मा होनदो? फार्स्ट टाइम आसामाव लेजिस्लेटिभ काउन्सिलखौ बेसेबां मायथाइयाव क्रिएट एबा बानायनाय जादोंमोन? अब्ला अपसनफोरनि गेजेराव अपसन ए होनाय दङ 1911, बियाव दङ 1912, सियाव दङ 1913, डियाव दङ 1914। नोंथांमोना आं राइट एन्सारखौ बुंनायनि सिगांनो राइट एन्सारखौ खालामनो नाजा। बेयाव जागोन राइट एन्सारा अपसन सि 1913। गिबि आसामाव लेजिस्लेटिभ काउन्सिलखौ 1913 मायथाइयाव बानायनाय जादोंमोन। आरो मा 1913 मायथाइनि 6 जानुवारि खालाराव शिलंआव आसाम लेजिस्लेटिभ काउन्सिलनि मा जुथुमाया जायो। फैदो दाना नाम्बार 2 कुइसन। भारतनि संबिधाननि बबे लिरबिदां एबा आर्टिकेलाव आसाम रायजोनि बागै एखुथायै राहा दङ एबा मा आलादायै राहा दङ? माने मोनसे स्पेसियेल राहा आरो। अब्ला अपसननि होनाय दङ आर्टिकेल 273, बियाव दङ आर्टिकेल 300, सियाव दङ आर्टिकेल 371, डियाव दङ आर्टिकेल 371 बी। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि भारतनि संबिधाननि आर्टिकेल 371 आन्डार सेक्सन बी लिरबिदां एबा आर्टिकेलाव आसाम रायजोनि बागै मा एखुथायै बा स्पेसियेलै राहा दङ। अब्ला जोंहा फैदो दाना नायनोसै माबायदि स्पेसियेल राहा दङ। एसे नोंथांमोननो फोरमायना होनोसै। आर्टिकेल 371 बी नि सिङाव एबा दारै हादरगिरिखौ रायजोनि थागिबि एबा जनजाति ओनसोलनिफ्राय सायख'जानाय सोद्रोमा आरो बियो थि खालामनो हानाय गुबुन सोद्रोमाफोरखौ लानानै आसाम बिधान सभानि आफादखौ दानो हानाय गोहो होनाय जादों। बै आर्टिकेलखौ 1969 मायथाइनि 22थि संबिधान एमेन्डमेन्ट एबा सुद्रायनाय आयेननि दारै दाजाबनाय जादोंमोन। अब्ला फैदो बेखौ जों एसे मिन्थिबाय। नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 3 कुइसन। आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सोद्रोमाया गासै साबेसे? अब्लाथ' जों बेखौ गासिबो मिन्थिखायो नङा होमबा? 5 बोसोरनि उनाव जोंहा मा इलेक्सन जाबाय थाखायो। जोंहा गासै बेसेबां एमएलए दङ आसामाव? आसाम हादोरसारि एमएलएफ्रा गासै साबेसे? अपसन ए होनाय दङ 126, बियाव दङ 125, सियाव दङ 226, डियाव दङ 543। अब्ला बे अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो कारेक्ट 126। जोंहा आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सोद्रोमाया गासै 126। बेसेबां एमएलए दङ? 126। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। नाम्बार 4 कुइसन। आसाम गाव पन्सायत आयेन मुंनि आसामाव गिबि पन्सायती राज आयेन बेसेबां मायथाइयाव दानाय जादोंमोन? अब्ला अपसन ए आव होनाय दङ 1993, बियाव दङ 1959, सियाव दङ 1948, डियाव दङ 1947। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन 1948 अपसन सि। आसाम गाव पन्सायत आयेन मुंनि आसामाव गिबि पन्सायती राज आयेनखौ 1948 मायथाइयाव दानाय जादोंमोन। दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 5 कुइसन। बबे बोसोराव जोबथा आसाम पन्सायत आयेनखौ खालामफिननाय जादोंमोन? माने जोंहा नाम्बार 4 कुइसनाव मोनबाय मा खालामजेनदोंमोन एबा दाजेनदोंमोन। अब्ला बेयाव मा माने फाइनाल माने माब्ला खालामफिननाय जादोंमोन? अब्ला अपसन ए होनाय दङ 1948, बियाव दङ 1959, सियाव दङ 1992, डियाव दङ 1994। जोंहा मा होनोमोन दानि 1948आव मा जोंहा गिबि बानायजेनदोंमोन। बिनिनो जोंहा मा सोदांबाय थायो एबा एक लाबोबाय थायो। फि माने बिदि एक लाबोयै लाबोयै माने फिन फाइनाल माने बेसेबां मायथाइयाव खालामफिननाय जादों? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि 1994। जों सिगांनि सोंथियाव मोनबोखाबाय नङा होमबा? होमब्ला जोंहा मा आसाम पन्सायत आयेनखौ 1948 मायथाइयावनो मा दानाय जादोंमोन। नाथाय बेयाव मा होनदों फिन मा बिनि उनावबो गोबां सोलाय सोल' खालामनाय जादों एबा गोदान आयेन बानायनाय जादों बा बानायफिननाय जादों। बेसेबां मायथाइयाव? 1994 मायथाइयाव माने सोदांफिनना 1994 मायथाइयाव फाइनाल एबा जोबथा खालामनाय जादोंमोन। दा जों नायनोसै आसामाव बेसेबां पन्सायत आयेन बानायनाय
जादोंमोन एबा बानायबोनाय जाखो एबा बेसेबां बार सुद्रायनाय जाखो? गिबियाव आसाम रुरेल पन्सायत एक्ट 1948 मा दानाय जादोंमोन नङा होमबा? जों सिगांनि कुइसनाव मोनबाय फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय। बिनि उनाव मा नैथियाव आसामाव पन्सायत एक्ट, बेयाव मामोन? आसाम रुरेल पन्सायत एक्ट, बेयाव रुरेल पन्सायत एक्ट होन्दोंमोन नङा होमबा 1948 आव। बिनि उनाव मा खालामखो? सोदांनानै आसाम पन्सायत एक्ट 1959। बिनि उनाव बेखौ मा सोदांफिननाय जादों फिन सुद्रायफिननानै। बिनि उनाव फिन मा थामथियाव मा खालामनाय जागोन? आसाम पन्सायत राज एक्ट 1972। जोंहा गिबियाव मामोन? आसाम रुरेल पन्सायत एक्ट, बिनि उनाव मा फैगौ? आसाम पन्सायत, बिनि उनाव दा मा फैफिनगोन? आसाम पन्सायत राज एक्ट 1972 मायथाइयाव मा फिन मा गोदानै सुद्रायफिनदोंमोन। आरो बिनि उनावबो मा फिन मा सुद्रायफिननानै मा आसाम पन्सायत एक्ट 1986 बानायफिननाय जादों। आरो बिनि उनाव मा फाइनालि एबा जोबथायाव मा फैखो? आसाम पन्सायत एक्ट 1994। गासै बेसेबां बार बानायनाय जाखो? खोनबा। बेफोरखौ गोसोआव लाखिबानो जाबाय, जोबोद गोनांथार एबा इम्परटेन्टथार फैनो हागौ। दाना नाम्बार 6 कुइसन। आसामाव गासै बेसेबां गाव पन्सायत दङ? अपसन ए होनाय दङ 2001, बियाव दङ 2200, सियाव दङ 2201, डियाव दङ 2300। अब्ला अपसनफोरनि गेजेराव अपसन सिया कारेक्ट 2201। बेबो एग्जामफोराव फैबाय थायो, बेखौबो गोसोआव लाखिबानो जाबाय। अब्ला फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 7 कुइसनखौ मा होनदों? बिटिआरआव गासै बेसेबां भिसिडिसि दङ? अब्ला आं बेखौ बिटिआरनिफ्राय एबा जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननिफ्राय लानाय जादों। जोंहा मा होनदों? सिगाङाव गाव पन्सायत होन्दोंमोन नङा होनब्ला? जोंहाथ' मा बिटिआरआव मा गाव पन्सायत गैया नङा होनब्ला? जोंहा मा दङ? भिसिडिसिसो दङ, भिलेज काउन्सिल डेभेलपमेन्ट कमिटिसो दङ नङा होनबा? अब्ला जोंहा गासै मा बेसेबां भिसिडिसि दङनो बिटिआरआव? अपसन ए होनाय दङ 804, बियाव दङ 504, सियाव दङ 405, डियाव दङ 408। अब्ला बे अपसनफोरनि गेजेराव अपसन डिआ कारेक्ट। गासै बेसेबां भिसिडिसि दङ? 408। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। जोंना मा बिटिआरआव गाव पन्सायत गैया, जोंहा मा भिसिडिसि दङ। अब्ला फैदो दाना नाम्बार 8 कुइसन। गाहायाव होनाय सोरो जिल्ला परिषदनि सोद्रोमा नङा? अब्ला अपसन ए होनाय दङ लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सोद्रोमा, बेबो मा जिल्ला परिषदनि सोद्रोमा। लक सभानि सोद्रोमा एमपि, बेबो मा जिल्ला परिषदनि सोद्रोमा। सियाव दङ गाव पन्सायतनि आफादगिरि, नैबे अपसन सिया जागोन मा जिल्ला परिषदनि सोद्रोमा नङा। आरो डियाव होनाय दं ओनसोलारि पन्सायतनि आफादगिरि, बेथ' मा बेथ' नंखागौ नङा होमबा? ओंखायनो जोंनिया अपसन सिया कारेक्ट। गाव पन्सायतनि आफादगिरिया मा जिल्ला परिषदनि सोद्रोमा नङा। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 9 कुइसन। आसामनिफ्राय गिबि भारतनि इलेक्सन कमिसनारा सोरमोन? जोंथ' बेखौ बयबो मिन्थिखायो नङा होमबा? थेवबो अपसनफोरखौ नायनोसै। एसल कुमार ज्योति, बियाव दङ आर के त्रिवेदी, सियाव दङ नवीन चावला, डियाव दङ हरिशंकर। बियो जोंनि बर'निनोमोन, हरिशंकर ब्रह्म। हरिशंकर ब्रह्मआ मा आसामनिफ्राय गिबिसिन भारतनि मा इलेक्सन कमिसनारमोन। बियो मा नर्थ इस्टनि नैथिमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 10 कुइसन। जारिमिनारि आसाम गोरोबथाखौ माब्ला खालामनाय जादोंमोन? अपसन ए होनाय दङ 1985, बियाव दङ 1984, सियाव दङ 1983, डियाव दङ 1982। अब्ला जोंथ' बेखौ गासिबो मिन्थिखायो नङा होमबा? आसाम हिसाबै माब्ला खालामनाय जादोंमोन? 1985। अपसन ए कारेक्ट। आसाम गोरोबथाखौ मा 15 आगस्ट 1985 मायथाइयाव भारत सरकार, आसाम सरकार, अल आसाम स्टुडेन्ट इउनियन आरो अल आसाम गण संग्राम परिषद बिसोरनि गेजेराव मा खालामनाय जादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नेक्स्ट कुइसन जाहैबाय नाम्बार 11 कुइसन। बिटिसि गोरोबथाखौ बेसेबां मायथाइयाव खालामनाय जादोंमोन? अपसन ए होनाय दङ 20 फेब्रुवारि 1993, बियाव दङ 10 फेब्रुवारि 2003, सियाव दङ 27 फेब्रुवारि 2020, डियाव दङ 27 जानुवारि 2020। अब्ला जोंहा मा बर'फोरनि गेजेराव दिनैसिम बेसेबां बार गोरोबथा जाखो? खोनथाम जाबाय नङा होमबा? अब्ला जोंहा बिटिसिआ नैथि गोरोबथामोन। अब्ला जोंहा माब्ला खालामनाय जादोंमोन? 10 फेब्रुवारि 2003। अपसन बिया जागोन राइट एन्सार। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 12 कुइसन। माब्ला आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुराव लाबोनाय जादोंमोन? अपसन ए होनाय दङ 1962, बियाव दङ 1947, सियाव दङ 1973, डियाव दङ 1972। अब्ला बिनि राइट एन्सार जागोन अपसन सि
1973 मायथाइयाव आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुराव एबा गुवाहाटीयाव लाबोनाय जादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नम्बर 13 कुइसन। बेसेबां मायथाइयाव आसाम ओनसोलखौ बेंगल प्रेसिडेन्सिनिफ्राय साहा सानजा सिमा बायदियै आलादा खालामनाय जादोंमोन? अपसनआव होनाय दङ 1826, बियाव दङ 1861, सियाव दङ 1874, डियाव दङ 1947। अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा बबे जागोन? 1874 अपसन सि। 1874 मायथाइयाव मा खालामनाय जादोंमोन? आसाम प्रदेश एबा आसाम रायजोआ मा ब्रिटिश भारतनि मोनसे रायजो एबा प्रदेशमोन। बेनिखायनो 1912 मायथाइयाव सानजा बंग आरो आसाम प्रदेश एबा रायजोनि दारै बानायनाय जादोंमोन एबा दानाय जादोंमोन। बेनि राजथावनिया शिलंआवमोन। 1874 मायथाइयाव आसाम ओनसोलखौ गिबि खेबनि थाखाय बंगनिफ्राय साहा सानजा सिमा बायदियै प्रदेश हिसाबै आलादा खालामनाय जायो एबा खालामनाय जादोंमोन। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। दाना फैदो नाम्बार 14 कुइसन। हादरसानि आयेननि सिङाव आसामाव बेसेबां आयेनारि अट'नमास काउन्सिल परिषद दङ? अब्ला जोंहा अपसन एआव दङ 3, अपसन बियाव दङ 4, सियाव दङ 5, डियाव दङ 6। अब्ला जोंहा बेयाव मा गासै 6टा दङ, 6टा। जों बेखौ एसे नोंथांमोननो आङो एसे फोरमायना होनोसै बेयो माबायदि 6टा जाखो। जोंहाथ' गोबां दङ नङा होनब्ला अट'नमास काउन्सिला जोंहा। आसामा जाय अट'नमास काउन्सिलफोर दङ बेखौ मोननै रोखोमनि दङ नङा होनब्ला। मोनसेया जाबाय हादरसानि सिंनि आयेननि सायाव आरो गुबुन मोनसेया मा भारत सरकारनि आयेननि एबा संबिधाननि सिङाव एबा 6थि सिडिउलनि सिङाव एबा भारत संबिधाननि सिङाव। बेफोर जाबाय गिबियाव मा हादरसायारि आयेननि सिङाव आसामाव बेसेबां आयेनारि अट'नमास काउन्सिल दङ? 6टा। अब्ला बेफोर मा नायनोसै? राभा हासुं अट'नमास काउन्सिल, आरो नैथियाव मिसिं अट'नमास काउन्सिल, आरो थामथियाव मा टिवा अट'नमास काउन्सिल, ब्रैथियाव मा देउरि अट'नमास काउन्सिल, बाथियाव मा टेङाल कछारी अट'नमास काउन्सिल, आरो दथियाव मा सनवाल कछारी अट'नमास काउन्सिल। आरो मा भारतनि संबिधाननि सिङाव एबा 6थि सिडिउलनि सिङाव 3 दङ। बेफोर जाबाय मा जोंनि बिटिसि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, दा गोदानै दाजानाय मा बिटिआर, आरो नैथियाव डिमा हासाव अट'नमास काउन्सिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, आरो थामथियाव जोबनायाव मा कार्बि आंलं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल। अब्ला बेखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय नङा होमबा? बेखौ मोजाङैनो गोसोआव लाखिबानो जाबाय। फैदो दाना बांद्राय फोरमायबाय थायोबा भिडिअआ गोलाव जालाङो। नोंथांमोनाबो भिडिअखौ गोलाव जायोबा नायनो बायो। बिनिखायनो फैदो नाम्बार 15 कुइसन। नोंथांमोना भिडिअखौ सेभ खालामालासिनो नायलांबाय था। आं जोबोद इम्परटेन्ट कुइसन एन्सार लानानै फैदों आसामनि राजखान्थिनि सायाव। फैदो दाना नाम्बार 15 कुइसन। असमियानि अनगा भारतनि संबिधानाव 8थि फारि एबा सिडिउलाव आसाम हादरसानि बबे मोनसे रावखौ सोसननाय जादों? अब्ला जोंहा अपसनफोरा होनाय दङ। अपसन ए होनाय दङ राभा, बियाव दङ कार्बि, सियाव दङ सनवाल कछारी, डियाव दङ बर'। अब्ला जोंहा आसामनि मा अफिसियेल लेंगुवेजआ मा एसामिसखा नङा होनब्ला। फिन मा भारतआव बेसेबां गासै 8 सिडिउलाव बेसेबां राव दङ? 22टा नङा होनब्ला। बेखौबो गोसोआव लाखिबानो जाबाय। बेनि गेजेराव मा गोदानै आसामाव मोनसे मा फिन अफिसियेल लेंगुवेज फोसावनाय जादों नङा होनबा 8थि सिडिउलाव। बेयो जाबाय जोंनिनो बर' राव। बेखौथ' जों बयबो मिथियो नङा होनबा। बेनि राइट एन्सारा जागोन डि बर' राव। फैदो दाना नाम्बार 16 कुइसन। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गिबि असमिया गाहाय बिजिरगिरिया सोरमोन? अब्ला जोंहा बेयाव मा होनदों कुइसनाव? बेयाव असमियासो सोंदों दै। माने असमियानि बा आसामनि बा असमिया गाहाय बिजिरगिरिया सोरमोन होनना सोंदों आरो गिबि। खिन्थु मा बिनि गिबि बिजिरगिरिया गुबुनमोन। फैदो दाना बेयाव एयाव होनाय दङ हलिराम डेका, बियाव दङ एम.सि. पाठक, सियाव दङ सि.पि. सिन्हा, डियाव दङ एस.के. दत्त। अब्ला बे अपसनफोरनि गेजेराव अपसन एआ कारेक्ट। हलिराम डेकाया मा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गिबि असमिया गाहाय बिजिरगिरिमोन। आरो मा होनदों गुवाहाटीनि गिबि गाहाय बिजिरगिरि सोङोब्ला मा गिबि माने बिजिरगिरि सोङोब्ला मा आर.ए. लस्ट। आरो माब्लाबा सोंनो हागौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिखौ माब्ला गायसननाय होनोब्ला 1 मार्च 1948 भारतनि आयेन 1935नि बायदियै बेखौ गुबैयै गोजौ बिजिरसालि आसाम आरो नागालेण्ड होननानै गायसननाय जादोंमोन। फिन बिनि उनाव मा बेखौ 1971 मायथाइयाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालि हिसाबै मा मुं खालामफिननाय जायो। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 17 कुइसन। नागालेण्डआ आसामनिफ्राय माब्ला गावस्रादोंमोन एबा नागालेण्डआ आसामनिफ्राय माब्ला
सेपारेट स्टेट जादोंमोन। अब्ला बेयाव अपसनफोर होनाय दङ 1947, बियाव दङ 1963, सियाव दङ 1973 आरो डियाव दङ 1983। अब्ला बे अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा बबे जागोन? अपसन बि 1963 मायथाइयाव नागालेण्डआ आसामनिफ्राय मा आलादा जादोंमोन एबा गावस्रादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। बांद्राय फोरमायबाय थायोबा भिडिअआ गोलाव जालाङो, बेनिखायनो आङो बारा बुंबाय थाला, राइट एन्सारखौल' बुंलांबाय थानोसै। आसाम बिधान सभानि गिबि जथुम्माया माब्ला जादोंमोन? अब्ला अपसन ए होनाय दङ 7 एप्रिल 1936, बियाव दङ 7 एप्रिल 1937, सियाव दङ 26 जानुवारि 1938, डियाव दङ 15 आगस्ट 1939। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन बि 7 एप्रिल 1937। आसाम बिधान सभानि गिबि जथुम्माया 7 एप्रिल 1937 जादोंमोन। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंबानो जाबाय, फोरमाय माने आंथ' एसे फोरमायनानै बुङो नालाय, माने नोंथांमोना खालि राइट एन्सारखौल' बुंजानो लुगैयो ना एसे फोरमायजानोबो लुगैयो, बेखौ कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। नोंथांमोननि बायदि आं भिडिअ लानानै फैगोन। माना बुंदो बै जथुम्मायाव मा नांदो बै जथुम्मा मा बेयाव मा जादोंमोन? बे जथुम्माया बबेयाव जादोंमोन? माने फार्स्ट टाइम आसाम बिधान सभानि जथुम्माया बबेयाव जादोंमोन होनोब्ला जोंहा मा शिलंआव जादोंमोन। बिनि मावनांगौ समा बेसेबांमोन? माने 5 बोसोरानोमोन आरो बिनि गासै सोद्रोमाफोरा 108 जनमोन। बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, 19 नाम्बार कुइसन। नोंथांमोना बेबायदिनो आरोबाव माखासे भिडिअ नायनो थाखाय आंनि डिसक्रिपसनाव थांनो हागोन। आं डिसक्रिपसनाव माखासे लिंकफोरखौ होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै आरो बिदिनो माखासे भिडिअफोरखौ नायनो हागोन। नोंथांमोना आरो माबायदि भिडिअ लाबोजानो लुगैयो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै होबानो जाबाय। फैदो दाना 19 नाम्बार कुइसन। माब्ला आसामनि 35थि जिल्ला तामुलपुरखौ बानायनाय जादोंमोन? अपसन ए होनाय दङ 15 आगस्ट 2021, बियाव दङ 23 आगस्ट 2021, सियाव दङ 23 जानुवारि 2022, डियाव दङ 26 जानुवारि 2022। बियो जोबोद इम्पर्टेन्ट, बियो कारेन्ट एफेयार्सआव फैनो हागौ, बियो दासो निउ लेटेस्ट नालाय, ओंखायनो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय। अब्ला माब्ला आसामनि 35थि जिल्ला हिसाबै तामुलपुरखौ फोसावनाय जादोंमोन? जोंहा बिनि राइट एन्सारा जागोन अपसन सि 23 जानुवारि 2022। जोंहा मा होनदो आरो बेखौ मा 26 जानुवारि खालि खुंथायारि फोरबो हिसाबै 26 जानुवारि खालि बेखेवना होदोंमोन। बेखौ हादरसा बेंगिरिया मा गभर्नरा मावख'आरि हिसाबै 23 जानुवारिआवनो 35थि जिल्ला हिसाबै मा सागान होदोंमोन एबा साइन खालामदोंमोन, एबा अफिसियेलि माला जादोंमोन? 23 जानुवारियावनो तामुलपुरखौ साइन खालामनाय जादोंमोन गभर्नरा। ओमफ्राय जोंहा मा 26 जानुवारियाव बेखौ खुंथायारि फोरबो एबा मा होनना बुङो खुंथायारि फोरबो हिसाबै 26 जानुवारियाव मा बेखेवनाय जादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 20 कुइसन, दिनैनि जोबथा कुइसन। आं माने 20-20ल' कुइसन लानानै फैयो, माने बांद्राय बुरजा कुइसन लाबोयोब्ला गोलाव जायो नालाय, नायनो बायो, एसे बानाय मोनो गोलाव भिडिअब्ला। माब्ला बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन? अब्ला बेयाव होनाय दङ अपसन एआव 20 फेब्रुवारि 1993, बियाव दङ 10 फेब्रुवारि 2003, सियाव दङ 27 फेब्रुवारि 2020, डियाव दङ 27 जानुवारि 2020। बेखौथ' जों गासिबो बर'फोरानो मिथिखायो नङा होमबा? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि 27 जानुवारि 2020। बेखौ मा सोरनि गेजेराव खालामनाय जादोंमोन? बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा? बेयाव मा बेखौ बबेयाव खालामनाय जादोंमोन? दिल्लीयाव खालामनाय जादोंमोन। आरो सोरनि गेजेराव खालामनाय जादोंमोन? भारत सरकार, आसाम सरकार, एबसु आरो गासैबो एनडिएफबिफोरनि ग्रुपफोरनि गेजेराव, आरो मा मोनसे दंबावो इउबिपिअ। बे मा मोनबा मा ग्रुपफोरनि गेजेराव बे बिटिआर गोरोबथाखौ एबा बिटिआर गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। आं दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला बा एसेबाबो हेल्प जागोन सानदोंब्ला लाइक खालामना हो, शेयार खालामना हो, बिदिनो लोगोफोरनि गेजेराव। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोना साबस्क्राइब खालामबासो आङो माने भिडिअ बानायनो थुलुंगाखां मोनो। आरो नोंथांमोना